खुलुमबाय आदै राकेश गोसोम। बे समाव खाम्फा बरगयारिया बिजेपियाव थांनायाबो जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा। मानोबा जोंनि मेन इस्युआ मेन टारगेटआनो बिपिएफसोखा। गतिके बिपिएफआ जोबथारनायनि लामायाव थांगासिनो बे खोथाखौ जों थांनाय बारावनो बुंदोंमोन जे बिपिएफआ फैगौ मार्च दाननि आगोलनो जोबलांगोन। दिनै खाम्फा शंकर रबिराम, शंकर दुर्गा दास बर' बेवहाय आरो मसलपुराव सोरबाफोर दंजोबो। गतिके बे खोथाया जेबो बेवहाय बिराद गुरुत्व जेबो गैया, बिराद जेबो गुरुत्व गैया। खालि जोंनि टारगेटआ जाहैबाय बिपिएफखौ जों बे बिटिसि ओनसोलनिफ्राय माने फोजोबथारनांगौ। खुलुमबाय आदै राकेश गोसोम ना बोरमा इएमनि मन्त्रि। नों जोबलांनो हागौ, इउपिपिएलआ जोबलांनो हागौ, बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो मार्च मासनि सिगां जोबा, मिथिबाय? माब्लाबाबो खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनानै थाङा। नों जेरैबायदि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों नोंनि स्टेटमेन्टनि गेजेरजों नों नंखाय बाखाय खोथा बुङो, बयबो नों बायदि गोसो गोसोम नङा राकेश, मिथिबाय? इलेक्शननि थाखाय बा गावसोरनि पार्टिखौ मोजां साबसिननिफ्राय हामसिन देखायनो थाखाय गुबुननि दोलोखौ मुगैनो नाङा बा गुबुनखौ बेबायदि ओरैनो इनफरमेशन गैयालासिनो नोंथांमोना साजायनानै साजेस्ट खालामनानै सोरनिबा सायाव बाथ्रा बुंनांगौनि खुनु अधिकार गैया। दिनै इउपिपिएलआ जोबनो हागौ, बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो जोबा। जेब्लानिफ्राय बिपिएफ दोलोआ फर्म जादोंमोन थांनाय 2005 मायथाइनिफ्राय दिनैसिम सोलिनानै दं आरो इयुनसिम थांगोन। आरो हाग्रामा महिलारि बिथाङा एसेबां दिन बेवहाय बिपिएफ दोलोखौ सामलायगोन अब्लासिम बिपिएफ दोलोआ थाबाय थागोन आरो उननि समावबो थागोन। दिनै राकेश ब्रह्म, नोंथाङा जेरैबायदि सानदों बेबायदि नेबारबो जाया। दिनै नोंथांमोननि सरकार थानायावबो नोंथांमोननि सापर्टारफोरा, नोंथांमोननि हेफाजाबगिरिफोरानो दिनै मोनजायै मोनलोङि बायदि बायदि खैदां खैफोदजों मोगा मोगि जानो नांदों। दिनै नोंथांमोना सरकाराव थानानै मानो नायनो हायाखै? दिनै बिपिएफआ बिटिसिनि सरकाराव गैयाब्लाबो दिनै बयबो गावजों गाव अनसायलायनानै दङ राकेश, नों बेखौ मिन्थिनानै ला, मिन्थिबाय? स' बेखिनिखौनो होबाय आरो उननि समाव बुंगोन। आरो रायजोफोरा बिपिएफनि सापर्टार नोंथांमोन, जेबो जिंगा दासि। खाम्फा साराबो थाङा आरो बिपिएफआ अराय सम थाबाय थागोन आरो 2025 मायथाइयाव बिटिसिआव बिपिएफ दोलोआ सरकार थागोन, बेयो डेम सियर।